बाथि अरखांलायना फैगोन नोंनो मिथिबाय। आबैया बिदिनोलायमोन। मायो? दाउस्रिया। दाउस्रिया माथो धुप सावनानै खुलुमलायदो। अ गावबा धुप सावना खुलुमलायो, ओमफ्राय मालायनि फिसिनो नागिरनायखौ होनबाय। फैबालाय नोंलाय माथो खालामगोन? मालायनि ओंखाम जानो फै, मालायनि ओंखाम फैलि, मालायनि ओंखाम जानो गोनांखौसो न'। आया इनो नांगौ, आया इनो नांगौ नोंखौ। सैमा लायोबा सामलायनो रोंनांगोन, अननो रोंनांगोन। नोंसोर अनबासो नोंसोर बेनिफ्राय सिखारि खालामनो रोंनांगोन। आं जाना लाग्रोनि, ओरै जाना लाग्रोनि, नोंनो दा फैगासिनो मिथिबाय? थाथ' दे। अख्लाबायो आं मोजां मोना, आं एसे खुनुस जाबा नोंखौ दांगारथार। जुदि अरो आंखौ। नोंखौलाय मानो अरनांगौ? खुसेरदो, खुसेरनानै मुलिल' जानांथो दे। बुस्थुआलाय अरनो गोनां जाब्रा। मालिकनि सोंबाथाय बोरै जानो? दिनै आगारना हरनायनि थान्दायावसो दङ। जुदि सैमाखौ नों आगारना हरो होमबा नोंबो ओंखारलांखा, मिथिबाय? सैमानि थाखाय एसे लेथ्रा फाखा बुंदो नामा? लोगोफोर, आं दिनै सैमा मासे लाबोदों, बिराद नारा नाथार हमनानै लाना फैदों, मिथिबायना? इमान बायदि अख्रा सैमाया, माने मानसि नुबानो खारग्रामोन। ओमफ्राय नै दा सोबजाना दोननानै माबायदि मोनदों आसोल? बा लाजिलाय, इनि इनि एरसोलाय, इनो इनो लाजिलाय, इनो बा मिथाइ होना दोनदों नै, मिथाइ जायाखै, माने दिनैसो लाबोदों नालाय, ओमफ्राय खानोबो हायाखै आं, अरजानो गिनानै खायाखै आङो। जेथिया मानसिजों गोमोन जागोन होमबासो, माने फिसायावनो लाबोनो होननानै सानबाय दंमोन, ओमफ्राय माने फिसायाव लायजायाखैमोन, गोजानावसो नालाय लायनायाबो। ओमफ्राय दा एसे देरलाय लांबाय, देरनानैसो लाबोनाय जाबाय नालाय, माबोरै जागोन दे आसोला? न' नेनो रोंगोन ना रोङा नोंलाय? ओइ हो, न' नेनो रोंगोन ना रोङा? नो मिथाइखौ जानाय, मिथाइखौ जानाय होननाय, जानाय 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 नुबायनो खारनायनि चान्सखौल' नायबाय थायो आसोला। र' खाननैसो र' नोङो गोमोन जाबासो, गोमोन जाबासो मोजां जासिगोन र'। ओमफ्राय थरायनाय मिथिथ'वाखैनो ना मिथिबायसोथाय, लाबोनानै सोंनानै दोनफैयो, बस्थायाव सोना लाबोनांदो। माने मानि कारनै लाबोदों आङो, मालाबा मालाबा न'आव रावबो थानाय जाया नालाय, बिदिनो न'आव मानसि थानायथ' जाया, ओमफ्राय ओरैनो मानसि गैयि टाइमाव माने ओरैनो गाव थाथो होननानै लाना फैदों आरो आङो, हारसिं न'आव नेनानै थाथो होननानै। थरायनाया मालाबा मालाबा खारोना जेखि मेखि जानो। अमा बेदर हो, इ बेदरानो बेदर सं रग' रग', मैथा संनो दों संलाय, मैथा सङासै हो? लाबोनाय बायदि मोनदों ओमफ्राय। मा? मोजां बुस्थु लाबोनाय बायदि मोनदों। माखौ मोजां बुस्थु? हैफिननोबा हैफिन, नङाबा। माखौ माखौ हैफिननो बायफिन? सैमाया। आरे बेखौ न' नेनोसो लाबोखादो, रावबो गैया टाइमाव मालाबा न' नेना थानांगोन दा, स्र' स्रिं गासिबो थांबा थाहैजोबो मालाबा टाइमाव साखिग्रोनोसै मा। आं मोजां मोना दै, आं मोजां मोना होनखादो, फाल्थु नङा, दोनैबा दोनै। ओमफ्राय बेफोरलाय मा अमा हाबसैदोंमोन ओंखैजा? जियानो जा सैमाया बिदि। मा होनो? आं मोजां मोना। आ पागल नामा नोङो? सैमाखौलाय मानो हैफिननो? लाना फैदो नोंलाय गथ' गथ'लाय बेफोरखौ लासै गथ' सासे लाना फैबाबो जायो। इदि नङा घटनाया, मिथिबाय? गासिबो लाबगोन लाखै लाखैनो, गासिबो लाबबाय थागोन, एसे आथुर आथुरबा बहा जानो? दा बेखौथ' लाबोग्रोनांबाय न' नेनो खार'नै, रावबो गैयाबाथाय ओमफ्राय नों बहा मा खालामहैगोन? जायाफ्रा मा? हो? जायाफ्रा मा गग्ल' बुस्थुखौ लाना फैगोन। जेथिया रावबो गैया होमबाना न' नेनो थागोन दा नोङो, अबेबा सक बाजार थांबाथाय। मोजां मोना आङो थेवबाबो। बा सिखाव हाबनायनि मिथिबाय, सिखाव मरा सालनांगोन आं। बेफोरबायदिनो नुबाय, मोजां बुस्थु लाबोबाथाय बेफोरबायदिनो जायो। इमान बायदि आं इयाव लाबोनानै सोंथेलायना दोनफैबाय नै, खानो हायिनि खाथ'नो हायाखै आङो, सैमाखौ अरजानो गिबाय दं आङो। सों माबानानै गोमोन जाथ'वाखै नै दा, मानसिदो गोमोन नङा बुस्थुआ। ओमफ्राय बुन्दि मासे दंमोन, बुन्दिया बिराद गोमोन मोन, आं बुन्दिखौ लाबासै आरो, मानो होनबा थांनो बुन्दा नांगौ, बुन्दाया एसे अख्रासिन जायो नालाय, बुन्दाखौ लाबोदो, बुन्दिबाथाय आरो बारा एसे अख्रा जायाना। दा थरायनाया आरो इफोरखौनो रागासो जोंदोबा नोङो मस्थ' मोजां मोना आङो, मोजां मोना होनखाबाय दङ आं सैमा मोजां मोना होनखादों, सैमा मावजि मोजां मोना आङो। अ इदिसो? बिदिसो नङा। देनां देनां सैमा दं अनजाबासो नों सैमाखौ अननो रोंगोन होनबासो। आं मोजां मोनथारानोबा। मा होनो? सै। सै मोनो आङो। मा सै सैलै बेफोरखौलाय अबाव मा फोनलाजोबना लादों नै? ए दुलागजा उन्दुहैदोंमोन ना बाहायाव। Wow, it's my favourite मैथा एन्ड अमा। नै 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 दि हाय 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 आंनो गोबाङो जानायनि टाइम जाबाय नालाय लोगोफोर, सानसुफुनि जालायनोसै। इमान बायदि बा जिथिया सैमाया गोमोन जानानै नामबो दोनथ'वाखै, मा नाम दोननांगोन आं भाबिनानैनो मोनाखै र'। कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मा नाम दोननो। अ नाम दोननांगोन ना? पंकस। माया? नोंनि नामखौनो दोन पंकस। पंकस दोनबाथाय गाबज्रिनो बुजिनाय नङा ना सैमाया? बुजिनाय नङाथ' आरो। मोनसे मोजां नाम नायनानै लोगोफोर कमेन्टआव हरबानो जाबाय मा नाम दोननो। माने गोदान फेमिलि हिसाबै जाबायथ' इबो दा गोमोन जानो रोंगोन ना रोङा आं गोसो भाबिबाय दं र'। ना अख्लाजोबगोनसो, अख्लाजोबबा हले सैमाया सिथिया जायो नामा? इदिखौनोथ' नांगौ मिथिबाय। सिखाव फैबानो होसोखानाय, सिखाव फैबानो होसोखानायखौसो नांगौ। माने सैमाया एसे अख्रा आरो दा गुरै जालांगोन ना जालाङा भाबिनानैनो मोनाखै र'। बिराद अख्रा सैमाया। ओइनो नै मानसि थांबानो हाबसोयो मिथियोना, मानसि थांबानो हाबसोयो। नै बोरै जागोन आं हमनानै मोनाखै र'। थैद बाहायनो बहाबसो दैनो लाजिदो ना आंलाय हो लाजिदो? लाबलायनांगौ लाबाबानो जायो, सोथों सोथानो। मानो सोथों सोथा जालाबायनोलै? मानो जाया इलाय? मोजां मोना आङो। आं मानो सोथों सोथा जानो? इखौ लास्लायस अमा मासे लाबाबो जायोना। अमाया सिखावसो होनना? आं मोजां मोना। रावबो गैयै टाइमाव इखौ सिखाव नेनोसो गालांदां मिथिबाय। सिखाव नेनोसो मानो दैनो बा गावसो रागा जाहैबाय बुजाबा। दायो माने नोंसोरो उनाव जिथिया सैमाया गोमोन जानानै जिथिया माबा माबि बेखौ लायथ'लै होनना बुंबाथाय इसो लायना फैगोन मिथिबाय। नों लायना फैनाय नङा आंनो। जिथिया ओमफ्राय बेखौ लायथ' होनना बुंबानो दैनि खोथाया बेलेग, दैनि खोथाया बेलेग मिथिबाय। दैखौलाय इसोरलाय बोरै लाबोना फैनानै बिदिनो मोजां उन्दुना थाबाय थाथ' नोङो। साननैसो आंबो मोजां थानांगोन दै, गेलेनांगोन। नै हैद मा लाजिलै बा लाजिलायो नामा हो? बा इनो अरनोसो जादों इनो। हैद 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 अरनोसो जादों इनो। रासोल र' आं नोंनो बेदर लाबोनो र', बेदर। ओंखाम जाबाय? ओंखाम जाग्रोनि लोगोफोर, ओंखाम। नानि ओंखाम जागोन जाया? थौ ओंखाम जानोसै थौ। अमा बेदर, आलु, मटर, मैथा। नों मैथा जाया? मैथा जाया नोङो? मैथायासो गोथाव जादों खोमा। नैखौ दरनै मोनजाबानो जायो आंनो। मैथाजों अमा बेदर, ओमफ्राय आलु, मटर, अमा बेदर नामा? हो? नायनाया जायानो दे जानोसै। सप्तासेनि उनाव दिनैसो नै बेदर, माने बेदरखौ जाथाराखैमोन साननैसो ओरैनो आरो माने फरायनाया एसे लोमजानानै गगा मोननानै बोरैबा जाबाय दं। बहा जानायानो बोरैबा खबसेलायदो इमान बायदि जादो। नानै गोथाव जागोन जायाखै? जादो। नानियाथ' ओंख्रि थंख्रि जालायाखै, मैथादो होख्लायखाबाय। ओमफ्राय दा जाखांनानै फार्स्ट टाइम ओंखाम हैनोसै माने। थरायना नोंनै दे नोंनै जाखांनानै सैमाया आगारहर। मा आगारहरलाबायनो? आगारहरनायनि थान्दायावसो लाना दं नामा नोङो? थारमाने इमान खस्थ'यै हमना लाना फैदो आङो, नुबाय नै आगारना हरनायनि थान्दायावसो दङ। जुदि सैमाखौ नों आगारना हरो होमबा नोंबो ओंखारलांखा मिथिबाय। सैमानि थाखाय एसे लेथ्रा फाखा बुंदो नामा? जुदि थरायना सैमाखौ आगारहरो होमबाना नोंबो ओंखारलांखा मिथिबाय। डाइरेक्ट आगारफ्लांबानो न'आव थांखा डाइरेक्ट। मिथिबाय? थफ्ला थफ्लि लानानै डाइरेक्ट न'आव खारखा नोङो, बुजिबाय? इनो ओंखाम नागिरदो। ओंखाम बिहरदो नों इनो। दरनै मारनि खोमा ना? नोंनि बागोखौनो आंनि बागोखौथ' होथारा। आंनि बागोखौ नों लुगैथारना। मानो? सैमानो जे आं बागो होगोन। मानो? आं निजिनो मोनजायाखार सैमानो होगोन होननायसो दंना। हो? एसे खस्थ' खालामनानै बेदर दरसे मोनजायो। बा इनो। ए ओंखाम नागिर मारदों खोमा? सैमाया बोरैबा मायबा मोनसे जानांगो होमबाना। ओरैनो मा खालामनो सैमानो? आं गाबनायखौ खोनासंबाय थानांबाय। सिखाव फैदों खोमा? थांनाय नायनाय। बय गाबदो सं। सिखाव सोंबाय नामा? हो? इनो हबे मा नागिरदो? बार'ननो नागिरदों बार'ननो। हैद हैद सिथा हैद सिथा रागायनो इनो एसे रागा बयनो रागाया इमान रागा जोदो बय गरम सं। हो हैद अबस्थायालाय हरनो गोनां नङाब्रा। मालिकनि सोंबाथाय बोरै जानो? र' ओंखाम लाबोगासिनो र' थाथ' ओंखाम लाबोबाय दं। थाथ' दे ओंखाम लाबोबाय दं। थाथ' र' आं जाग्रोनि, आं जाना लाग्रोनि, ओरै जाना लाग्रोनि, नोंनो दा होफैगासिनो मिथिबाय? थाथ' दे। ग जागोन जे नोंलाय ताइला नामा? फरायनाया आरो खारनो नागिरबाय थाबा रागा जाया मा जागोन दिसुन। साला ओंखामखौ जानानै नों ओंखाम होनो लोगोफोर र'। नोंखौसो रायदों आंखौ होखारनो नागिरबाय दं इयो होननानै मिथिबाय? हो? नोंखौसो रायबाय दं इनो। बा सिन्थायानो जालायनो। नोङो मानो लाबोनांगौ? आं मोजां मोना। नोङो मोजां मोना, नोङो सैमानि खाथियाव थांनो नाङा मिथिबाय? आं थांगोन ना। नोङो हप्तासेल' ट्राइ नाय मिथिबाय? अख्लाबायो आं मोजां मोना। आं एसे खुनुस जाबा नोंखौ दांगारथार। जुदि अरो आंखौ। नोंखौलाय मानो अरनांगौ? खुसेरनानै मुलिल' जानांथो दे। खाबाय आं। नोंखौलाय मानो अरनांगौ? नुखाया नों आंखौ। बा इनो बोरै जादो? अबेनि खुरिलाय दे नानि? गोदान। गोदानखौ बिसिना लायदो। हे भगबान। ओमफ्राय नोंहा खुरियानो गैलामोन नामा? ओयाव गारनानै दोननायखौ लायनाया नों खान्थिखौ? बाप रे बाप। आरे गोदान मेम्बार गोदान बुस्थु फैनांगौ। भगबान थैबायहाय। खै तारिखौ खिथिबा? हे मालि। सोलाखौ ना माखौ? माखौ? इखौ? खुरिखौ? माखौ? खुरिखौलाय मानो? ओमफ्राय मोजांखौ मानो होफैखो दे? सैमाया ओंखाम जानाय नोंलाय लाजिनानै थाबाय जाया होननानै थाबाय मिथिबाय? नोंनि ओरै खें खें जाबाय थाबा अ आं नैफोरबायदि जालायगोन इयो मिथिबाय? माबा माबि बेदर खोबना दोनना होदोंमोन मामा। एख' नङालै। आंलाय स्टिलनि होफैदोंमोन सं। इयाव ओंखाम जानो रोङा इसोरो। इयाव ओंखाम जानो रोङा। इयाव होदेरनालै होदेरना होनबाय दं। बैयाव जानो रोङा नामा? जाबाय जाबाय नों ओंखाम जानायखौसो नस्थ' खालामो। मालायनि ओंखाम जानो मालायनि ओंखाम फैलि मालायनि ओंखाम जानो गोनांखौसो न। आया इनो नांगौ इनो नांगौ। नोंखौ बागार थफ्ला लानानै खारदोंलै। लामा लाखिबाय थागोन इखौ दोथाबलायना दोनदो जे। थांदोलै सना थाहै गैया। मालायनि ओंखाम जानायखौलाय नोंलाय मानो दावराव जाबाय दं? मालाय ओंखाम जानो गोनांखौलाय ओंखाम जानो थां। गुफुरफोर लाबोनायामोन नामा? गुफुरखौ नों सामलायबाय थाखानो नों सुबाय थाखानो गुफुरखौ थुखैबाय थागोन नोङो। खोमोन ब्राव ब्रावफोरखौ लाबाय मा इबो जालांगोन इबो जालांगोन मिथिबाय इबो जालांगोन। गाव रखम बा इमान बायदि मालायनि ओंखाम जानो गोनां नोंलाय मानो दावराव खालामबाय दं? सिथा बा एसे मोजां खुरै होफैलायदो बा एसे एमा जानो रोङाखैलै होनानै गबाय गबोनथ थाथो। गाबख्रावबाय थानाङालै। ओमफ्राय मानो मानो दोना दांथारालै नोंसोरो। मालाय नुवाखै बेसे साफानो दलद उन्दुना दं। खामानि गैयै दामानि गैबा सैमा फिसाला खामानि मोनसे बावा जेंसि थुना होनो होबाय थायो। ओमफ्राय जेंसि गोबा थुवा खांख्लाराव जेंसि सुनांगोन ना राङालाव। ओंखाम जानाय नंलालै बेथो नों दावराव जाबाय थाबाथाय। नुवाखैनो मालाय। गिबाय दं आगाना हर बिमा गोसोखांदों। आग्रा आग्रा मालाय दा लाखायनो जागोन दोन। जाफाय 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 नों गाख्र'नानै सैमाया ओंखाम जानाय नंलाय। फै नामखौ मा दोननो? सायोलै फै खान्थ' फै फै गोजा जाजोब्बाय नै गोजा जाजोब्बाय। जाखायो आंना आखाया गोराथारना। आगान हमना थौ नोंलाय मानो डिस्टार्ब होबाय दंलै? मालाय आबेयाव गिबो फैनायफोरखौ मा दिनै लाबोयो नोंलाय? आं लुबैदोंबो जांयाव उनाय मायाव एसे बोरै जाहै नङा? आगान हर आगान हर। आग्रा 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 मोजां नङा। माबा जानो गारै माबा गाख्राव होबायसो दं। इनो जानो रोङाखै उन्दुनासो थाबाय माबा इनो नायखुमानानैसो थाबाय। गाबनायखौ नुवाखै? मानो गाबदो? मानो गाबदो? मानो गाबदो? नों मा दाउस्रि फिसिदोंमोन? हो फिसिदो मा जादों नोंलाय? दाउस्रिया बेसे माथो रोङो सैमाया माथो रोंगोन? सैमाया माथो रोङा। नोंनो इयो ओइनिफ्राय माबाखौ जिखौ लायना फैथां होनबाथाय अरखांना लायना फैगोन नोंनो मिथिबाय। मायो दाउस्रिया माथो थुबसावनानै खुलुमलायदो। अ गावबा थुबसावना खुलुमलायो ओमफ्राय मालायनि फिसिनो नागिरनायखौ होनबाय। बया गाबदोलायनो गाव। गोदो सिख्लायाव उन्दैयाव दाउस्रि मासे फिसिनानै दाउस्रिया थैनानै थुबसावलायनो गावबा होननानै बायदि मालायखौबो नुबाय। थैबाय नालाय सावबाय आरो। सैमायाबो बेसे मोजां माथो रोंगोयो मिथिगौ। माया माबोरै? मिना नानियासो नानि लानाव दंसं ना मासे? देसुं नों सैमा फिसिग्रा सैमा बायदि गाबनाखिसै दे। दे खनसे दे होमबासो लाखिगोन आं। बेखौ सामलायनानै माथो फोरोंबासो। दे फौ फौ ओरैनो जाखाय जाखाय दे दे खाथानाय इदि नङा इदि नङा। अ इदिसो जादोंमोन दहाय। देनाय गाबनाय जालाय आसोलनो जाया आंनि सनमानखौ मानो बासायनो नागिराखै नोङो? बिदि जानाय होननाय नै जानायखौ नामखौ दोनखादो दे दानो जानायखौ होमबा गिबाय दं नानि मोखां जादों ना। नामखौ दोननाय देनाय मा नाम दोन? मोजां मोदोमनाय ओंख्रि दोननो मानो जानो रोङाखै नोङो? बेदरसो जायो बेदर बेदरसो जागोन नङासै? जियानो जा नोङो दानो बेसे अनो अननाला आं एसे माखौ लाखिनायाव गैया होनखादा। मानो? आं लाखिया दां आं मोजां मोनाखै। मालायफोरनियालाय माथो बाब्राव बाब्राव बिदिसो नांगौ आंनो। नों बायनानै 19,000 20,000 होनानै बायनानै दम दङ। बेखौलाय अबेनिफ्राय बेसेथो होनना लाबोदों? बेखौलाय मानो बेसे होनना लाबोनो? फ्रि। अ आइयासो मिथिसिगौ दे होमबा। जादोलै आंनि सनमानखौ जानानै खबसे जाबाबो नों आंनि सनमानखौ बासायनाय जागोन दे। आबैयालाय नानि आबैया नुवाखै? सैमाखौ इलाय माथो सानदों नोंलाय बोरमा सानदों? रबिनो मोनबोदों। बायना लाना फैदो माबा बायना लाना फैदो नों सोरहानिफ्रायबा लाना फैदो। बायदो ना मादो फैसा लाबोदो ना मादो? नायनो सुखुवा मानो सुखुवा इखौनो एरनना हरनो होबाय दं। आं गिसि गारोहाय सैमा माबा मावजि होनबाथाय आं गिसि गारो। नोंसोरलाय मानो जाबाय दंलै बेथो? बेथो आं बिराद गियोहाय सैमाफोरखौ। देरनासो देरनानै जेथिया मानसिजों गोमोन जागोन होनबासो बुजिगोन। आगोल लानायाबा मा जादों? दे आगान हर आगान हर। ओमफ्राय बिदि सामलायनो हागोन? ओमफ्राय नों खाना दोनबाय थाबाय ओमफ्राय एख' जाया। इसोर इसोर आं गिसि गारोहाय। एख' जाया। दा बाबाया रायबासो आरो। जाया। लांबाथारगोन। जाथि जाथिहाय मानो लाबोनांगौसै? आगार हर दाबो आगार हर। लांबाथारसिगोन। लांबाथारसिगोन। रागा जायो खाबाथाय। आरो खिनाय हासुनाय अबेखै मा खालायना दोनो। सैमा मालाय गावबा गाव गियान दंखायो। सैमाजों मावजिजों गावबा गाव गियान दंखायो मिथिगौ। थानायखायसो ओइनो मावजिया माबा थानायखायसो अबेदाव खियोना मावजिया हमना गालाङो। इनो गियान जाबाय मोजां गियान जाबाय इनो। मानसि नुनायाव खिया नायसोरो। ओमफ्राय हमना गालांनायासो। बै लामाथारसिगोन आरो आं नायनो आं बै लाबोदो लाबो बै बाब्राव बाब्रावखौ लाबोबानो जायो। माबा गोसोम सोम साइसखिया बाइसखिया बबावबा खनथुमना लाना फैदो अबेनिफ्रायबा। सैमा लायोबा सामलायनो रोंनांगोन, अननो रोंनांगोन। नोंसोर अनबासो नोंसोर लागोन। सिखारि खालामनो रोंनांगोन होनबासो। ओरैनो सैमाखौ फिसिनो लानो होनबा जाया, सिखारिबो खालामनांगोन, गियान होनांगोन। बे खांख्लरावनो जेंसि थुवाखै सैमाखौबा लानो खोब मोजां जाबाय। आरो सैमा फिसिना लाब गैया, मावजि फिसिना लाब गैया। ओंखायनो सैमा मानसि एसे बांसिन गियानि होनांगोन सैमाखौ।